बिथाङा बेखौ मा रोखोमनि आं बुंनो हायाखै आङो नुदों जे उदालगुरियाव मोनसे स्पर्ट्स एकाडेमि बानायनाय जागोन दा उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि होनोब्ला उदालगुरि टाउनखौल'थ' बुजायनाय जाया गथाय जिल्लाखौनो बुजायनाय जायो दा बे हिसाबै जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव जादों दा बेवहाय माने बेबायदि बहाबा सेनानै लांबाय मानाय बे एक्चुअलि बारा जुक्ति थानाङा आरो जिहेतु रौतायाबो जोंनिनो ओनसोल आरो रौतायाव जोंहा हाबो जों जिहेतु मोनबाय आरो नैबेखौ जों उदालगुरियावनो गायसननो नाजादोंमोनबो किन्तु हा बेबायदि मोननाय जायाखिसै 250 बिघा हा 250 बिघा हा मोननाय जायाखै किन्तु जों बेवहाय मोनबाय खोब मोजां हा दङ नेशनेल हाइवेनि सेराव आरो बे मोनसे एकाडेमि माने बेयो बेबायदि एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायनाय बुस्थु नङा बे मोनसे स्कुलसो स्कुला माने टाउन खाथि थानांगौ बा गोजान थाबा माबा मोनसे जागोन होननाय बेवहाय गैया जिहेतु बे हस्टेल फेसिलिटि दं प्राय बयज गार्लस 400सो स्टुडेन्ट बेवहाय थानानै जिहेतु सोलोंनो हागोन बेवहाय रौता जाबा जे रायजो राजा माबा मोनसे उसुबिदा जागोन आं साना आरो ओंखायनो बिथाङा मा साननानै बुंदों आं बेखौ बुंनो हाला किन्तु दिनै बयबो खुसि उदालगुरि जिल्ला हिसाबैनो बयबो खुसि जिहेतु जोंनो बेखौ नांथारगौमोन आंहाबो मोनसे ड्रिम दंमोन बेखौ बानायनो किन्तु मोनसे समाव आं हायाखिसै किन्तु दाख्लि जिहेतु जि पिस एकर्डनि गेजेरजों नैबे प्रजेक्टआबो दंमोन बेखौ जों जिहेतु आराम्भ खालामनो हाबाय हा थाब दिहुननानै आं गोजोननाय मोन्दों आरो जि नुदों बेखौथ' 2 बा 2.5 इयार्सआव हानांगौ आरो औ MLA खौथ' आं गेलेखानांगोन दाख्लि MCLA गेलेनाया जाहैबाय जोंहा सरकार लाबोनायनि सार्थ'आव सरकार लाबोथारनांगौनि सार्थ'आव दाख्लि गेलेबाय साननाय मथे जाबायबो आरो बिनि उननिफ्रायनो राजनितिनि जि माबाया मा होनो दिगा सोलायदोंबो जथेस्थ' नङाबाथ' दाख्लिसिम रायजो राजानि साननाया सरकार दानांगौ सोरबा EM जानांगौ सोरबा MCLA जानांगौ सोरबा चिफ जानांगौ किन्तु बिनि गेजेरजों जे दिसपुरावबो राजनितिया सोलायगोन सोरबा मन्थ्रि जाहैलायगोन रावबोथ' सानाखैमोन ना नङा होमबा बे हिसाबै दाख्लिनि थांखिया जाहैबाय सरकार दानांगौ आरो बे सरकार दानांगौनि गेजेरजों दिनै जथेस्थ' सोलायनाय फैबाय आंबो जेनेबा गावनि बेक्तिगतखौ बाद होदो माजबाद समष्टि हिसाबै बेवहाय आफ्टार 30 इयार्स मन्थ्रि जोङो मोनबोनो हादों बे मोनसे गौरबनि बिसय आरो मोनसेया जाहैबाय उदालगुरि जिल्लाया मन्थ्रि गैयामोन देग्लाय जों मन्थ्रि मोननो हाबाय ओंखायनो बे आंनि बेक्तिगतल' नङा आरो आंनि बेक्तिगतल' नङा ओंखायनो आं MLA खौ गेलेखागोन आरो MLA गेलेखांनायनि उनाव उननि समखौ नायनोसै नङा होमबा औ गुसुं समनि थाखाय मन्थ्रि मोनदों अब्लाबो गुसुं हक गोलाव हक मन्थ्रिया मन्थ्रियानोसै नङा होमबा आं गोजोननाय मोन्दों आरो 9 इयार्स आं जिहेतु 9.5 इयार्स आङो MLA जाबाय किन्तु लास्ट टाइमावबो मोन्दों आं गोजोननाय मोन्दों बेजोंनो जिखिनि मावनो हायो नाजानोसै उननियावथ' हास्थायनाय दङ फैबाय थानाय समाव नाजागोन नङा बिथांमोना बबेखौ मा रोखोमनि बुंदों आं बुंनो हाला बयनिबो साननायाथ' स्पष्ट BPFआथ' खुला बुंबोखादों 6 जनगोष्ठीनो ट्राइबेल होनांगौ जोंहा माने आपत्तिया बेल' जे थाखानाय STआ जेबो खहा जानो मोना बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बुंनाय आरो माने BPF सरकार हिसाबै 2016 जि मोनसे NOC हरदों बेयावबो स्पष्ट आरो जोंबो मालाबा बिधान सभायाव माजे माजे बाथ्रा बुङो बेहायबो स्पष्टखा 6 जनगोष्ठीखौ जों बांद्राय बुंबावा जोंनि BTCआव राजबंशी आरो आदिबासिफोर दङ बिथांमोननो हो किन्तु थाखानायफ्रा माने एसेबो खहा जानो मोना जेबो माने 0% बा 1%बो जेबो खहा जानो मोना जों बेखौ सानफ्रामबो बुंबाय थाखादों दा बिथांमोननि बुंनायाबोथ' बे एखेयानो बादा होनाय लेभेलसिमथ' सफैयाखैना दाख्लि जिहेतु बेखौ जास्ट एसेम्ब्लियाव लेल'सो खालामदों ले खालामनायनि उनावहाय बिनि सायाव डिसकासन जागोन बा बेहायनो बेबायदिनो अनेक थांगोन रायलायहैगोन दा जोंनि BTC सरकारथ' दाबो रायलायाखैनो आरो बेयाव रोखा रोखा लिरनाय दङ BTCनि NOC नङाब्ला बा 6 सिडुलनि NOC नङाब्ला बेखौ खालामनो हाया दा बे ना बेयावबोथ' जोंनि BTC सरकारनिफ्राय स्पष्टखा जों खहा जानायखौ जों होनखादोंना जुदि बेवहाय खहा जायोब्ला जों बेखौ मानो होनो नाथाय गोरों गोरा आरो मेलेमजिबि बिथांमोना बुंदों STखौ होयोब्ला खहाया जाखागोन दा बिनि थाखाय सरकारा मानो बे NOCखौ होनानै बिथांमोना
दासिमबोथ' एनअसि होआखैना एनअसिया बै समाव मा रोखोमनि बेयावथ' फुरा लिरखादों खहा जानो मोना होननानै अब्लाथ' बेखौ सानलायफिननाय जागोन ना खहा जायोब्लाथ' बिनि सायाव डिसकासन जागोन आरो जुदि खहा जाया होननानै खहा जायोबाथ' बेबायदि जानो फालाय आरो सावरायनायनि सायावथ' जा पार्टिया डिसिसन लागोन बेखौ आं बांद्राय बुंद्रायनो हाला खिन्थु दाख्लै नोंथांमोना गिबि मन्थ्रिनि जि बिबुंथि बेवहायबो नुनो मोन्दों गिबि मन्थ्रिनि बिबुंथियाव गिबि मन्थ्रिया बारे बारे बुंदों सिसिथुआ होन आबसु होन बिथांमोनजों खमावबो 15-20 बार रायलायदों होनदों 15-20 बार रायलायनायाव जेखौ रायलायदों बेखौनो बेवहाय प्रतिवेदनाव होदों अबे माया उल्था जाखो बिथाङाथ' स्पस्ट बुंदों 15-20 बार रायलायदों होनना बुंदों आरो सबतके बिथांमोना मुख्यमन्त्रि बिथाङा गावनो स्वयं बुंदों जे जोंनि नैबे बिलखौ 7 बाजियावसो लेख खालामदों 5थायाव मारै जाखो घटनाया नुनाङामोन बेखौथ' जायफ्रा फैनानै नुफैदों बिथांमोनासो मिथिगोन बेखौ दा जोंनि बे बाथ्राखौ नुदोंबा सोर नुदों सिसिथुआनि मानसिफ्रा नुदों बर' फरायसाफ्रासो नुदों बिसोरजोंसो डिसकासन जादोंमोन खिन्थु रायजो राजानोथ' नुहराखैमोन ना बेखौ दा बिनि सिगां बोरै नैबे घटनाया जानो मोनखो सावरायनाय बायदि जायाखै दाख्लैथ' माथो रायलायफिनबाय आरो माबाजों नङा होमबा दाख्लैथ' जों रायलायनानै गोजोननाय मोन्दों होनना जों नुलायबाय बिथांमोना रायलायखांबाय माने ग्रुप अफ मिनिस्टारनि आफादगिरि जोंहा ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार रनज पेगु बिथांजों रायलायनानै बिथांमोनाथ' माने सेटिसफेक्सन जानायखौनो खोन्थाफैदों दा बे आरो सम लानाय होननानै निउसाव बुंदों जेनेबा जिहेतु लेल'सो खालामदों दाबो डिसकासनानो जायाखै निस्सय सम मोनगोन रायलायलायगोन निस्सय जोंनि पिट सरकारखौबो लेंहरगोन दा जोंना खोथाया खालि स्पस्ट एकदम स्पस्ट बिपिएफनिफ्राय थाखानाय एससिफोरनि राइट एन्ड प्रिभिलेज जेबो खहा जानो मोना जों बे स्टेटआवनो दङ आरो दा बेवहाय जानला मोनला जों जुदि जोंनि समाजखौ जोंनि सात्र समाजखौ माने बेलेग बेलेग खोथा बुंनानै माने मोनसे गाज्रि परिबेससिम लाङोब्ला खिन्थु लसआ बयहाबो जागोन बयहाबो लस जागोन हारिनि फारसेथ' अननाय बयहाबो दं नङा होमबा बे आरो ओंखायनो खुनु खारनाव जोंनि गेजेराव बेबायदि माने बेले बेजे साननायखौ दाङाबाजिखौ लाबोनाङा आरो खावलायगोन आरो